खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाजवारिया बरायबाय। लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव WHO आरो चाइनानि माखासे दायनि थाखाय दिनै जोङो कभिड-19 एबा नभेल कर'ना भाइरासआ जोंनि वर्ल्डखौनो मोनसे फोजोबस्रांनायनि महराव लांगासिनो दं। आं बिनि सायाव बुंनो थांगासिनो दं। बिनि सिगां दिनै नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, कमेन्ट खालामगोन, लाइक खालामगोन आरो शेयार खालामगोन। मानोथो आंनि साननाया बेनो, नोंथांमोना बे भिडिअखौ जिमान हायो शेयार खालामगोन जाहाथे बयबो मिथिनो मोनो जे WHO आरो चाइनानि बे दायनि थाखाय जोङो दिनै बुहुमा माबायदि भुगिनो गोनां जादों। बिनिखायनो आं आसा खालामदों नोंथांमोना शेयार खालामगोन। दिनै लोगो नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोननि सेराव आङो सिगांनि बे डाटाखौ होग्रोनो सानदों। बेनो जाबाय दिनैसिम बे बेरामजों एफेक्टेड जानाय सुबुं अनजिमाया जाबाय 7,86,966 आरो दिनैसिम बे बेरामजों गावनि जिउखौ खोमानो गोनां सुबुं अनजिमाया जाबाय 3,79,023। लोगोसे रिकभार जानाय सुबुं अनजिमाया जाबाय 1,70,025। बे बेरामजों दासिम बिथांमोना गाव हामफिननायखौ जों नुनो मोनदों। लोगोसे दिनै जोंनि भारतनि खोथा जुदि आं बुंनो थाङोब्ला 1,255 बे बेरामजों एफेक्टेड जाबाय थादों जों होननानै मिथिनो मोनदों। आरो दिनै हायेस्ट हिसाबै USA, जेराव इटालिया हायेस्ट हिसाबै थांबाय थादोंमोन, नाथाय दिनै इटालिखौबो बिथांमोना बारनानै दिनै USA आ हायेस्ट थांबाय थानायखौ जों नुनो मोनदों, जेराव 1,24,000 सुबुङा बे बेरामजों एफेक्टेड जाबाय थादों। आरो लोगोसे इटालिया दासिम सेकेन्ड पजिशनाव दङ 92,472 होननानै जों मिथिनो मोनदों। आरो लोगोसे दिनै जि बेरामा दिनै चाइनानि वां होननाय मोनसे नोगोरनिफ्राय सोमजिदोंमोन, बेयाव दिनै जोङो पजिटिभ केस मोननाय हिसाबै 327 सुबुंल' दिनै चाइनायाव जों मिथिनो मोनदों। आरो दिनै बिथांमोना बे बेरामखौ वर्ल्डआवनो गोसारहोनायनि उनाव दिनै बिथांमोना गावसोर ओरैबायदि सान्थि आरो आजादियाव बिथांमोना दायो मिथिनो मोननाय मथेब्ला दिनै बिथांमोना माखासे गिदिर गिदिर कम्पानि, जेराव मटर कम्पानि मार्सिडिज, BMW, टयटा, सामसां आरो मबाइल कम्पानि माखासे एप्पल, बिथांमोना दिनै गावसिनि कम्पानिफोरखौ रिअपेन खालामबाय होननानै जोङो दिनै मिथिनो मोनदों। आरो गोदान गोदान रेस्टुरेन्ट, हटेलफ्रा दिनै खुलिफिनबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। नाथाय बिथांमोननि दायनि थाखाय, बिथांमोना मा दायनि थाखाय, मानि दायनि थाखाय दिनै जोङो बिदि जानो गोनां जादों, आं बिनि सायाव दिनै नोंथांमोननि सेराव आङो बुंगोन। मानोथो आंनाव दिनै माखासे डाटाफोर आं नोंथांमोननि सेराव लाबोगोन, जाय डाटाखौ नोंथांमोनाबो मिथिब्ला सानगोन नंमारगौ बे WHO नि गिदिर भुलनि थाखायनो दिनै जोङो बे बेरामजों एफेक्टेड जानो गोनां जादों। जाय WHO खौ जोङो वर्ल्डआव 1948 मायथाइयाव बे WHO संगठनखौ बा आफादखौहाय बुहुमनि रैखाथिनि थाखाय बे संगठनखौ दानाय जादोंमोन। नाथाय बिथांमोना रैखाथि नालागे आनखि बिथांमोना दिनै बे बेरामजों आनखि जोंखौहाय बुथारनायनि लामायावसो दिनै लांबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जेराव बे नभेल कर'ना भाइरासआ चाइनायाव बे बेरामा नभेम्बर दानावनो चाइनायावहाय जादोंमोन। आरो बिथांमोना जेब्ला बे बेरामा जादोंमोन, चाइनानि मोनसे बेदर ना फानग्रा हाथाइनिफ्राय बे बेमारा सोमजिदोंमोन। आरो बे बेरामा जेब्ला सोमजियो, होमबा बेयाव थानाय माखासे मानसिफ्रा लोमजानाय, गगा मोननाय आरो बिनि अनगायैबो गोबानाय बायदि बायदि जानाय आरो निम'निया बायदि जानाय, बेफोरखौ मिथिनानै जेब्ला मेडिकेलाव लाङो, बेयाव सासे डाक्टार, बिनि नामा जाबाय लि वेनडिं होननाय सासे डक्टरा, बे बेरामखौ मिथिनानै चाइना गभर्नमेन्टनो जेब्ला मिथिहोयो, आनखि चाइना गभर्नमेन्टआ बेखौ मिथिनायनि उनावबो बिथांमोना जेबो एक्सन लायालासिनो उल्टा बिथांखौसो दाबि धमखि होनानै बे बेरामखौ जाहाथे रावनोबो दा गोसारहोथों, बिनि बागैसो बेखौ दाबि धमखि होनानै बेखौ दोनो। जायनि थाखाय दिनै जों मिथिदों बिथाङाबो गावनि जिउखौ बे बेमारजोंनो खोमाखाबाय होननानै दिनै जोङो मिथिनो मोनदों। बिनि उनाव बे बेरामखौ जेब्ला बारानिफ्राय बारा जायो, अब्ला चाइना गभर्नमेन्टआ 31 डिसेम्बर बे बेरामखौ WHO नो मिथिहोदोंमोन। आरो जेब्ला WHO नो मिथिहोदों, अब्ला WHO आ बिनि सायाव जेबो एक्सन लायालासिनो बेबो स्ट्रि थादों। जेराव 4 जानुवारियावसो बेबो माखासे इन्टारनेसनेल मिडियानि दारैसो बेखौ जोङो वर्ल्डआव गोसारनाय जादों। जेराव चाइना सरकारा गावसिनि माखासे मिडियाफोरखौ बियो मिथिहोआखै जे चाइनायाव मा जादों मा थादों, बिथांमोना जेबोखौनो मिथिया। नाथाय जेब्ला इन्टारनेसनेल मिडियाया 4 जानुवारियाव बिनि बागै बुङो, अब्लासो वर्ल्डनि मानसिफ्रा मिथिदों जे चाइनायाव बेबायदि मोनसे महामारि जादों, जाय महामारिनि दारै गोबांथार सुबुङा गावनि जिउखौ खोमाबाय होननानै। दिनै जोङो मिथियो जाय चाइना, बिथांमोना गावसिनि मोनसेबो सिंनि खोथा आउटआव मिथिहोआ। मानोथो दिनै जोङो जेरै वाट्सएप, फेसबुक, मेसेन्जार बायदि बायदि सालायदों, बिथांमोना बेबायदि
गुबुन हादोरजों बा इन्टारनेसनेलनि बागै बिथांमोना बेफोरखौ जेबो गावसिनि बागै बिथांमोना आउट खालामा। आनखि बिथांमोना मेसेन्जारनि जायगायाव बिथांमोना मा बेबहार खालामो, गावसिनि पार्सनेल मोनसे वेबसाइट होननाय मोनसे बिथांमोना मेसेन्जारनि सायाव बिथांमोना बेबहार खालामो। आरो बिनि अनगायै बिथांमोना इउटुबनि जायगायाव बिथांमोना स्नेटुब होननाय मोनसे वेबसाइट बेबहार खालामो। आरो बिनि अनगायैबो बायदि बायदि बिथांमोना गावसिनि पार्सनेल वेबसाइट खालामना लाखादों, जेराव बिथांमोना गावसिनि पार्सनेल सालायो आरो गावसिनि मावनाय दांनाय खामानिनि सायाव बिथांमोना माब्लाबाबो आउटनि मानसिफोरनो, आउटनि रायजो कान्ट्रिफोरनो बिथांमोना मिथिहोआ, जायनि थाखाय जों जेबोखौनो मिथिया। बेनिखायनो लोगो नोंथांमोन, बेखौ जेब्ला 4 जानुवारियाव इन्टारनेसनेल मिडियानि दारै मिथिहोयो, अब्ला बे बेरामखौ WHO आ मिथिनायनि उनावबो बिथांमोना खालामाखै। आरो जेब्ला 24 जानुवारियाव चाइनायाव लकडाउन जायो, बे लकडाउन जानाय समावबो बिनि सानसे सिगां 23 जानुवारियाव WHO नि प्रेसिडेन्ट डक्टर टेड्रस आधान'म जेब्रिसास होननाया बेयाव बिथांमोना भिजिट खालामहैयो। आरो भिजिट खालामनायनि बिथाङा ओरैबायदि बिथांखौ बाख्नायहोयो, सापर्टसो होयो। मानि थाखाय सापर्ट होनायनि खारनानो जाबाय जे नोंथांमोना जोंनि बुहुमखौ माखासे टाइम बासायदों, जे नोंथांमोना मिथिहोनायखाय जोंखौ टाइम बासायदों, बायदि बायदि। महा टाइम बासायनो, दिनै टाइमखौथ' बासायदों हय, माबोरै बासायखो? दिनै 3 मास 4 मास जोङो, आनखि जोंनि GDP-आसो दिनै जोङो GDP ग्रथ जानांगौआसो जोंहा खमायनानै दिनै जोङो दंबाय थायो। जिबायदि जोंहा GDP-आ ग्रथ जानांगौमोन, जोङो बे ग्रथनिफ्रायसो आनखि जोंहा आरो फावसायलांनायखौ जों नुनो मोन्दों। बिनिखायनो लोगो नोंथांमोन, आरो बिनि अनगायै जेब्ला USA आरो इन्डियाया चाइनानिफ्राय फैनाय माखासे एयारलाइनखौ जेब्ला हाबनो होआसै, बेखौ डिसकानेक्ट खालामो, अब्लाबो आनखि WHO आ बिथांमोना सोंखारिबाय जे नोंथांमोना बेबायदि खालामनांगौनि खुनु गोनांथि गैया, एबा नोंथांमोना बिदि खालामनाया बे मोनसे जुक्ति जायाखै होननानैसो बिथांमोना USA आरो इन्डिया गभर्नमेन्टखौ बिथाङा सोंखारिनो हमदों। आरो बेल' नङा लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोननो बुंखागोन, बिनि अनगायैबो WHO आ दिनै बिथांमोना मोनसे वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसन जानानै बिथांमोना जेब्ला बे महामारिया जादों, बेखौ बिथांमोना मिथिहोनांगौमोन जे चाइनायाव बेबायदि मोनसे महामारि जादों, जाय महामारिनि थाखाय दिनै जोंनि वर्ल्डआनो गिनांगौ। बिनि थाखाय नोंथांमोना सांग्रांथि जानांगौ, बा नोंथांमोना एसे सिगांनो लकडाउन खालामनांगौ, बायदि बायदि बिथांमोना होनांगौमोन। नाथाय बेखौ होआलासिनो बिथाङा चाइनानि फारसेसो सापर्ट होनानै, चाइनाखौसो बाख्नायनानै जोंनि मानसिखौ बिथाङा थैनायनि लामायाव नारहरनायखौ जोङो नुनो मोन्दों। लोगो नोंथांमोन, दिनै बेफोर गासैबो दायनिगिरियानो जाबाय WHO आरो चाइना। मानोथो दिनै बे डक्टर टेड्रस आधान'म जेब्रिसासआ आफ्रिका हादोरमानि मोनसे इथिय'पिया होननाय हादोरसानि बिथाङा सिगां एक्स हेल्थ मिनिस्टारमोन। आरो दिनै जों मिथिनाय मथेब्ला बे इथिय'पियायाव दायो चाइनानि मोनसे गिदिर प्रजेक्ट सोलिगासिनो दं, जेराव बेसेबांबा $1000 बेयाव माखासे खामानि जागासिनो दं, प्रजेक्ट खामानि जागासिनो दं, जायनि थाखाय बे गावनि माखासे प्रफिटखौ नायनानै बे चाइनाखौ मालाबाबो बेबायदि गाहायाव बियो सोंखारियाखै। आरो बिनि अनगायैबो दिनै वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसनाव 72,000 crore एबभ वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसननो चाइनाया बिदि फैसा डलार बिथांमोना दान होदों, जायनि थाखाय बिथांमोना गावसिनि प्रफिटखौ साननानै मालाबाबो चाइनानि फारसे बेरेखा बिथांमोना थांनो सानाखै, जायनि थाखाय दिनै जोङो बुहुमनि मानसियानो गिनांगौ जानानै फैदों। बेनिखायनो लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोनखौ बुंखागोन, दिनै बे गासैबो दायनिगिरियानो जादों WHO, जाय दायनि थाखाय दिनै जोङो बयबो गिनांगौनि जोंहा मोनसे बाथ्रा दिनै जोङो जानानै फैदों। बिनिखायनो दिनै जोङो जुदिहाय बिदि जाबाय थायोब्ला, जोङो जाय संगठनखौ जोङो मोनसे वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसननि थाखाय, जोंनि बुहुमनि रैखाथिनि थाखाय जों दादोंमोन, जोंहा बिनि जेबो ओंथि थानाय नङा। बिनिखायनो नोंथांमोना शेयार खालामगोन, आं आसा खालामदों बयबो जाहाथे मिथियो बिनि बागै। आरो नोंथांमोना हानायमानि बिथांनि बागै नोंथांमोना जुदि माखासे इन्टारनेसनेल माबाफ्राव नायोब्ला, निउसफ्राव नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन बिथांमोननि माखासे दाया मा बे दायखौ जोङो मानो भुगिनो गोनां जादों। बेनिखायनो लोगो नोंथांमोन, हानायमानि नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामगोन, कमेन्ट खालामगोन, लाइक खालामगोन। आङो नोंथांमोना हानायमानि आरो सापर्ट खालामगोन। बिथांनि सायाव आंबो माखासे बाथ्रा आरो आं नायबाय थादों, आङो मिथिनो सेस्था खालामदों, आं आरो हानायमानि सेस्था खालामबावगोन। आरो आं एसेखौनो होनानै दिनै नोंथांमोननि सेराव आङो दोनथ'नाय जाबाय। आरो हानायमानि नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार आरो कमेन्ट, लाइक